आफादनि बा 65थि बोसोरसालि जथुमाव नोंथांखौ मोनसे नैबे सावरायनाय आयदायाव नुनो मोनदों मा फोरमायनो सानदों दिनैनि 65थि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनैनि हाबाफारियाव सावरायनाय माने कम्पिटिटिभ एग्जामनि सायाव सावरायनाय हाबाफारियाव आंखौ लेंहरनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बाव बाहागो लानानै आं माने बे हाबाफारिखौ सालायलांगिरिफोरखौ आं गोजोननाय बावदों। आरो खायसे फरायसाफोर जाय बिजोंखौ लानानै मोनसे गोनो गोथो जानायखौ नुनो मोनो दिथागिरिफोरा बैफोरखौ नंगौ बे नङा जोंनि बर' मिडियामखौ लानानै जोंहा गोबां इसुस दं जोंनि माने बर' मानसिफोरनि गेजेराव गोबां साननाय दं सोरबा माने बर' बिजों फरायनानै माने साक्सेस जानांगौआ जोबोद गोब्राब बेफोरबायदि जोंनाव साननाय दं खिन्थु नोंथांमोना नुनो मोनबाय गोबां एग्जाम्पल दं IAS दं डक्टर दं साइन्टिस्ट दं लासै लासैनो ओंखारगासिनो दं बेफोर जाहैबाय माने थासारिजों गासिबो थिग थाक जालांजोबगोन माने इंलिश मिडियाम बर' मिडियाम जास्ट मोनसे माने लेंगुवेजसो जोङो टेलेन्टखौ लेंगुवेजजों माने जोङो डिसाइड खालामनो हाया जायना टेलेन्ट दं बेयो जेखि मिडियाम फराया मानो बियो गावबागाव थांखिखौ गलखौ सुफुंनो हागोन आरो जों नुनो मोनदों जे गुदि फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरा सासेल' जिहेतु गोबां जिहेतु क्लास 5हालागै बे समाव थिसननाय जाबाय दा बिथांमोननि जे फरायनाया माबोरै जौगासारगोन दे सासे फोरोंगिरियाल' जिहेतु फोरोंनाय जायो माब्लाबा मिटिंबो जिहेतु केन्द्र मिटिंफोरबो जायो दा बे बिथिङाव फरायसाफोरा माबोरै गुन गोनां सोलोंथाइखौ मोनो नंगौ जोंनि बे रियेल रिजन बियो जेनेबा जोंनि बर' फरायसालिफ्राव माने टिचार्सफोरनि सर्टेजबो दं बेखौ आं खावलायो जाहाथे सरकारा जेनेबा बेफोरखौ दायथ' लायो आरो मानो होनब्ला जोंनि गोबां माने फरायसाफ्राबो आजिखालि पेरेन्टसफ्राबो स्टुडेन्टफोरखौ इंलिश मिडियामाव सोयो आरो जोंनि बर' फरायसालिफ्राव माने स्टुडेन्टफ्रा खमायलांगासिनो दं बेनि थाखायबो सरकारा अबेबा स्कुलखौ जे स्कुलाव जेनेबा फरायसाफ्रा खम दं बे स्कुलाव माने टिचार्सफोरनि माबाखौ खमायनानै होदों स्ट्रेंथखौ खमायनानै होदों आरो अबेबा स्कुलफ्रा जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा माने बर' फरायसा गैयैनि खारनाव बन्द'बो जादों खिन्थु आं बेखौ खावलायो जाहाथे जोंनि सरकारा इनिसियेटिभ लागासिनो दं माने लासैनो बेफोरखौ अभारकाम खालामगोन माने गोबां मोजां टिचार माने रिक्रुइट खालायगासिनो दं जाहाथे बर' मिडियाम स्कुलफ्राबो बा गभर्नमेन्ट सरकारि स्कुलफ्राबो जेनेबा प्राइभेट स्कुलफोरजों कम्पिटिसन जानो हायो जेब्ला प्राइभेट स्कुलजों जेनेबा इकुवेल माने जोङो कम्पेयार खालामनो हागोन स्टुडेन्टफोरखौ अब्ला माने बर' माने प्राइभेट आरो गभर्नमेन्ट स्कुलनि डिफारेन्सा थाफैनाय नङा माने दा जोंहा मावनांगौ गोबां दंबावो सरकारा इनिसियेटिभ लागासिनो दं बेफोरबायदि खामानिखौ माने सरकारा नायगोन आरो आसा खालामो सरकारा उनाव माने बर' मिडियाम स्कुलफोरखौबो स्ट्रं खालामलांगोन होननानै माखासे जिहेतु दिथागिरिफोरा सानो जे बर' बिजों फरायनानै जे जाफुंसारनायनि मोनसे लामा नङा होननानै बेफोरबायदि बुंदों जायनि थाखायनो गुबुन बिजोंफोराव थिसननाय जायो सिटुवेसननि थाखाय साननांगौ जानानैबो फैदों मानो होनोब्ला जोंनि बर' मिडियामा माने एथ' बोसोरबो जायाखै माने दासो जोङो जौगागासिनो दं माने दस्रा मिडियामफोरजों जोङो कम्पेयार खालामनो हाया इंलिश मिडियामा एकदम गोदोनिफ्रायनो माने मोनसे मडार्न बा एस्टाब्लाइज लेंगुवेज बा एसामिस मिडियाम बा हिन्दी मिडियामफ्रा गोदोनिफ्रायनो एस्टाब्लाइज मोनसे मिडियाम जानानै दं जोंना बर'आ बावाखै खिन्थु दा जोंनाबो जालांगासिनो दं आरो नुनोबो मोनबाय गोबां माने साक्सेसफुल मानसिफोर जोंनि गेजेराव दंखासै माने गासिबो बिथिङावनो बर' मिडियामनिफ्राय फरायनानै साफा सानैया अलरेडि एग्जाम्पल हिसाबै दंखासै बेखौ जोङो लासैनो उनाव फोरमान मोनगोन माने बर' मिडियामा मोनसे माने माबा नङा अबस्टेकेल्स नङा होननानै गावबागाव थांखिखौ सुफुंनायाव आथिखालाव नुनो मोनदों जे बेवहाय मेला खुंनायफोरखौ जों नुनो मोनदों फेस्टिभेल खुंनायखौ नुनो मोनदों पिकनिक स्पटआ चिराङावनो नोंथाङा जिहेतु चिराङावनो थायो दा चिराङावनो गोबां बेफोरबायदिनो खायसे पिकनिक स्पटफोर बानायदों बे गोहोम गोग्लैया नामा जे फरायसा पिकनिक स्पटफ्रा बेफोर माने जोंनि ससाइटियाव जोंनि समाजाव गोबां फेस्टिभेल्स दं जोङो फेस्टिभेलखौबो जोङो इगनर खालामनो हाया फेस्टिभेल्सखौबो जोंनि ससाइटियाव नांगौ जेरै बैसागु दं दमासि दं निउ इयार दं इन्जय खालामो खिन्थु जाय स्टुडेन्टफ्रा गावबागाव थांखियाव सांग्रां माने जाय स्टुडेन्टफ्रानि थांखिया जुदि स्ट्रं पारपसा जुदि स्ट्रं माने पिकनिक बा फेस्टिभेल बेफोर एथ' हेम्पार गोलैनाय नङा आरो जाय स्टुडेन्टफ्रा जुदि सांग्रांखा गावनि थांखि सुफुंनायाव गाव माने रोखाखा मा खालामनांगौ मा मावनांगौ माबायदि फरायनांगौ बेनि सायाव जुदि बेहा थाग थियारि दंखायोब्ला बेफोरबायदिया एथ' माने हेम्पार खालामनाय नङा आरो
न' डाउट जेनेबा माखासे माने आनवान्टेड जेनेबा फेस्टिभेल्सफोरखौ जोङो इगनर खालामनो नाजानांगौ ससाइटियाव खिन्थु आं सानो स्टुडेन्टफ्रा जेनेबा जायहा थांखिया स्ट्रं पारपसा स्ट्रं बेफोर जेनेबा एसिभ खालामनो हागोन आरो बेफोर ट्रेइनफोर खालामनाय नङा। सासे जाफुंसार सुबुं जानोब्ला फरायसाफोरा माबायदि जानाया गोनांथि दं होनना सानो? जाफुंसार सोद्रोमा जानोब्ला फरायसाफ्रा जेनेबा मा जानो लुगैदों बेखौ थिग खालामनांगोन आरो जेनेबा गावनि लाइफनि थांखिया मा आरो मानो जानो लुगैदों आरो गाव जेनेबा बे थांखिखौ सुफुंनो हागोन ना हाया गावनि सायाव गाव मोन्दांथि थानांगोन केपाबिलिटि दंना गैया बेखौ नायनांगोन टारगेटआ एचिभेबल जानांगोन आरो नाजानाय थायोबा जायनि खोथायानो जेबो गैया जुदि बेहा गावनि सायाव गावनि थांखियाव जुदि पारपस दङबा डिजायार दङब्ला जेनेबा जाफुंगोन आरो जायनि खोथायानो फैया। थेंक इउ सार।